माहाजोन न'खर साथामा रायनानै हरदों माबा मोनसे जुदि टेनसननि थाखाय जुदि जादोंबा बे टेनसना बेसे गिदिर जानो हागौ गावनि पार्सनेल टेनसन ना गावनि न'खरनि ना थाखा फैसानि ना गावनि पार्टिनि ना समाजनि खामानि मावनो गोनांनि थाखाय दा बेफोर टेनसननि थाखाय जुदि जानो गोनां जादोंबा बे टेनसना बेसे गिदिर जानो हागौ जोंनि बर' माहारिनि गेजेराव नैबे फंसे बाथ्राखौ खोनासंलां बे फंसे बाथ्राया जोबोद जोंनि बर' माहारिनि गेजेराव खोनासंनांगौ दं आं थांबाय थानाय समाव कागज पत्र अके गैयै गारि गंसेया जोबोद गोसा उनथिं फैनानै आंनि गारियाव सौवो आरो आंनि गारियाव थानाय लोगोफ्रा जेबो जायासै आं सालायदोंमोन पुलिसफ्रा रागा जोङो आंनि गारियाव उनथिं सौग्रा मानसिखौ नाथाय गावहा एसे थै गनायनि उनाव मेडिकेलाव थाङो बिनि थाखाय जेबो खालामासै भिडिअनि फुटेजाव एसे नायलां बोरै मा जादों जायाखै बेनि सायाव तदन्त जागोन निश्चय तदन्त जागोन बिजितगोरा सारनि हरखाबै जानाय जाथायखौ लानानै जोंनि बर' माहारिनि उन्दै गेदेर साफ्रोमबो हाजार हाजार रायजो राजाफ्रा दुखु मोनदों गावनि आंगो संसारखौ गावनि आंगो लोगोफोरखौ गेदेरमा रायजो राजाफोरखौ नागारनानै मानि थाखाय बेबायदि नागारलांखो लोगोसे हाग्रामा महिलारि सारा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों मा जाहोननि थाखाय बेबायदि जानो गोनां जादों उननि समाव नायबिजिरनायनि गेजेरजों मोनथिनो हागौ एसेबाबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों गावनि पार्सनेल ना गावनि न'खरनि टेनसन ना थाखा फैसानि टेनसन ना गावनि पार्टिनि टेनसन माबा मोनसे जुदि टेनसननि थाखाय जुदि जानो गोनां जादोंबा बे टेनसना बेसे गिदिर जानो हागौ बेसे गिदिर जानो हागौ बे टेनसना माबाफोर जुदि टेनसननि थाखाय जादोंबा बिनि थाखायनो फिसा फिसौ जायखिजाया टेनसनफोरखौ हमफिननानै गारहरनो हानाय जानांगौ जायखिजाया समाजनि खामानि मावनो बिबान लायोबा सोरबा बखिग्रा बुंग्रा थायो बेफोरखौ हजम खालामनो हानाय जानांगौ गावनि न'खरनि मानसिफ्रा न'खरनि मानसिजों सम होनो हायाबा माबा मोनसे फिसा फिसौ न'खराव जेंनाबो जायो थाखा फैसानि जेंनाबो जायो बेफोरखौ बे माखासे जुदि टेनसनफोर दङबा सोरबाफोर जायोबा हमफिननानै बे टेनसनखौ गारहरफिननो हानाय जानांगौ माबा मोनसे जुदि टेनसन जायोबा आसखान्दा बेबायदि जुदि जानो गोनां जायोबा गेदेरमा रायजो राजाफ्रा जोबोद बिजितगोरा सारनि सायाव मिजिं दंमोन गावनि पार्टिया मिजिं दंमोन गावनि न'खरनि साफ्रोमबो न'खरनि मानसिफ्रा मिजिं दंमोन बे मिजिंखौ फैमाल खालामनानै आसखान्दा बेबायदि जानो गोनां जानाया मा टेनसन दंमोन बेफोरखौ दिनै रावबो हमदांनो हानाय नङा जुदि माबा मोनसे जुदि टेनसननि थाखाय जानो गोनां जादोंबा बे टेनसना जोबोद गिदिर जानो हागौ मालाबा समाव सोरबाया सानै फिसा टेनसनावनो एक्सिडेन्टफ्रा जायो थिग आं दिनै गुवाहाटीनि गरसकनिफ्राय ओरै बेलतला फारसे थांबाय थानाय समावनो बेलतला ब्रिज सायावनो कागज पत्र गैयै गंसे गारिया आंनि खिथुआव जोबोद स्पिडै सौग्रावनानै होयो बे समाव सौग्रावग्रा मानसिखौ पुलिसा जोबोद रागा जोंदों नाथाय आंनि गारियाव गाखोनाय आंजों साथाम आंजों साब्रै दंमोन जेबो जायासै आरो आंनि गारियाव सौनानै होग्राया गावहा एसे खाफालाव खुनि जायो खाफालाव खुनि जानायाव एसे थै गयो बिनि थाखाय पुलिसफ्रा जेबो खालामासै नाथाय बेखौ पुलिसफ्रा बेबायदि थै गवामोनबा बुनोसो नागिरदोंमोन माने ओरैबायदि स्पिडआव फैनानै खिथुनाव लागायना होयो बे भिडिअनि फुटेजाव नुनाय उनथिं फैनानै जोबोद स्पिडै सौनानै होयो आरो डकुमेन्ट्स नायनायाव गारिया डकुमेन्ट्सआनो फेल गोजा बेबायदि जानो गोनां जायोबा रावबो हमथानो हाया दा बिनि थाखायनो आं खावलायो जायखिजाया सोरबाफोर समाजनि खामानि मावनो बिबान लायोबा बुंग्रा बखिग्रा थायो जायखिजाया अबेबा खामानिखौ मावनो बिबान लायोबा हजम खालामनो हानाय जानांगोन माबा मोनसे टेनसनखौ सौसिनो हानाय जानांगोन जोंनि बर' माहारिनि गेजेराव नैबे फंसे बाथ्राखौ खोनासंलां बे फंसे बाथ्राया जोबोद जोंनि बर' माहारिनि गेजेराव खोनासंनांगौ दं सासे आं बायदि मेगन खानाया सौदावदों आरो आफाजों शुक्रबार बलांगुरि हाथायाव माइ बानना लांदोंमोन जोंनि आफाया ओमफ्राय बै खानाया जोंनि आफाया सिगांजों नायहाबलांनानै थाबायदोंनो ओमफ्राय बे आं बायदि मेगन खानाया फैगासिनो ओमफ्राय फैनानै बे खानाया थर सौदावना गांलाब गोलैबाय आरो ओमफ्राय बे जोंनि आफाया
आं बायदि खानाखौ नुनानै दे गोलैबायबा गोलैबाय थाथ' होननानै माइखौ बोख्लायनानै बावखाखौ बख'नानै आं बायदि मेगन खानाखौ थिगसे बुबायनो नों खाना जाफ्लानानैसो आंजों सौदावदों फंब्रै फंबा नों खाना नङा दाना बे खानाया गाबै गाबै बुंबाय आदा नोंथाङा आं बायदि मेगन खानाखौ नुनानै मानो बुखो खमसे खमथ' निमाहा बिनांगौमोन नोंनि फिसाबो आं बायदि जागोन होननानै बुंनानै दा नै गियासै ओमफ्राय दा जोनोम जाखांनाय लोगो लोगो बिमा बिफाया आहारखौ दौनांला होननानै संख्रि दौनानै गाथारखानोसैमोन ओमफ्राय आइनि बिफा आबौ बोरायासो थाथों देनां मागिबायनानै जाथों होननानै दोनदों आरो ओमफ्राय डाक्टारनाव बेलराव लांदोंमोन मेगनखौ हासिनो होननानै बेना मालबरां गैया जोनोमनिफ्रायनो होननानै हायाखिसै दा बिदाफोर दङ साथाम दा आंजों साब्रै आरो दा नाया दा जेखौ खुना होयो बेखौनो जायो ओमफ्राय दा न'आ जाहैबाय तामुलपुरा दाना डिस्ट्रिक्टसो गोलैबाय दाना गोदोनि बायदि बाक्सा नंलालै दाना डिस्ट्रिक्टआ तामुलपुरसो जाबाय बे प्रमद बर'आ बोखावदोंदां दा थानाया गोमबोरखाथासो जाहैबाय दा रबाराव हाथाय जायो दा बिदाफ्रा साथाम दङ বিবাজি সাথান দং আং বেক সঁচাকৈ এই ঘটনাটো আমাৰ কাৰণে অতিকৈ মৰ্মান্তিক এটা ঘটনা যি ঘটনাটো আমি কেতিয়াও আশা কৰা নাছিলোঁ আৰু এই ধৰণৰ ঘটনা নিজেও তেনেকুৱা তেওঁ কৰিব বুলি কেতিয়াও কোনেও ভবা নাছিল কিয়নো এই মানুহজন শান্ত সুস্থ আছিলে আৰু সামাজিক জীৱনত সদায় সবৰে লগত একেলগে মানে কাম কৰি থকা অঞ্চলৰ কাৰণে ৰাজ্যৰ কাৰণে সমাজৰ কাৰণে কাম কৰি ভাল পোৱা এজন যেহেতু ব্যস্ততা থকা মানুহ আছিল সেই গতিকে এই মানুহজনৰ প্ৰতি সবৰে এটা সহানুভূতি ভাল পোৱা আৰু শ্ৰদ্ধা জনোৱা আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ মাজত আমি দেখা পাইছিলোঁ খুব এক্টিভ এজন ল'ৰা আছিলে মই যেতিয়া নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি হিচাপে আছিলোঁ তেতিয়া তেওঁ আমাৰ কুমাৰীঘাটা আঞ্চলিক কমিটি আপচুৰ সভাপতি আছিল আমি একেলগে সেই সময়ত আপচুত থাকি পেলাই একেলগে আমাৰ জাতীয় আন্দোলন আৰু জাতীয় সমস্যা সমাধানৰ কাৰণে যথেষ্ট এই অঞ্চলত সক্ৰিয়ভাৱে কাম কৰিছিলোঁ বিটিচিত তেখেতে এজন জনপ্ৰিয় নেতা হিচাপে নিজৰ এই সমষ্টিৰ পৰা প্ৰায় আজি ক'বলৈ গ'লে 3বাৰমান তেওঁ জিকি আহিছে গতিকে সেই মানুহজনৰ আজি সমাজৰ প্ৰতি যে ভাল কাম পোৱা মানে ভাল কাম কৰা আৰু সমাজক ভালকৈ নেতৃত্ব দিয়া তেনেকুৱা যে তেখেতৰ গুণ আছিল কেপাচিটি আছিল ইয়াৰ কাৰণে মানুহজনক আজি বাৰে বাৰে ভোট দি পেলাই বিটিচিলৈ পঠিয়াই দিছিল এইবাৰো বিজেপি দলৰ টিকেটত বিজিত বেৰা মানে নাৰ্জাৰী তেওঁ যেহেতু জিকি আহিলে আৰু বিটিচিত ডিপুটি চিফৰ এটা দায়িত্বত থাকি আমাৰ বিটিচি চৰকাৰখন চলোৱাত যথেষ্ট আগভাগ লৈছিলে আৰু মোৰ লগতো বহুত ভাল এটা ককাই ভাইৰ সম্পৰ্ক আছিলে আৰু দুৰ্ভাগ্যজনকভাৱে এটা দুৰ্ঘটনাত আজি নিজৰ জীৱন তেওঁ মানে কি কয় মানে হেৰুৱাব লগা হ'ল বা মানে হেৰাই ল'লে সেইটো আমাৰ কাৰণে চবৰ কাৰণে অতিকৈ দুৰ্ভাগ্যজনক অতিকৈ বেদনাদায়ক দুঃখজনক এই ঘটনা আজি মানে চবকে হতভম্ব কৰিছে আমি বিশ্বাস কৰিবলৈ টান পাইছোঁ আজি এই ধৰণৰ ঘটনা যে তেওঁ কৰিছে বা হৈ গ'ল সেইটো আমাৰ কাৰণে কল্পনাৰ বাহিৰত আছিল কিন্তু যি হ'ল এতিয়া চবকে মনত দুখ দি এই ঘটনাটো যিহেতু তেওঁ নিজে হেৰি কৰিলে মই ভাবোঁ যে ঈশ্বৰে তেখেতক ক্ষমা কৰক নিজৰ এই ভুল সিদ্ধান্তৰ কাৰণে আৰু তেখেতৰ যিটো মানে আত্মা ঈশ্বৰে যাতে চিৰস্থায়ী শান্তি প্ৰদান কৰিবৰ কাৰণে আৰু ভাল জাগা দিবৰ কাৰণে যাতে আশীৰ্বাদ দিয়ে মই সেইটোকে কামনা কৰি পেলাই ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ सोरनावबा माइरं बिबायनो थाङो सोरनावबा मा ओरैनो गामि ओमफ्राय दा माइरं बिबायनो थांनायावबो सासे माहाजोना रायनानै हरो मानो फैदों सान्दुं गोसा गरमावलाय जोंनाव जेबो हरा होननानै थां होननानै रायना हरो ओमफ्राय दाख्लैबो ओरैहाय दांदुफुर बारलांनानै मैथा सेन्टार दरहापारायाव माहाजोन न'खर साथामा रायनानै हरदों
खाना जाफ्लानानै माइरं मागिनो फैदों होननानै बुंदों जिसुनि मुङै आखाइ खबलाय बयबो नंगौ माइरं बिबायनायाथ' सासे खाना मानसिया जाफ्लानानैथ' माइरं बियाना सोरखौ नुदों दा बायदियाव बिदि जाफ्लानानै बियोबा माथो केस जागोन दा बेखौ आरो नोंसिनि दान होनायनि थाखाय माइया जेरै बोसोराव माइ फिथाइया देमलायलायनाय जायो नोंथांमोननि मैखुनावबो बिदिनो आरो फिथाइखौ मोननो थाखाय इसोरा बाख्नाय जाथों आरो बयबो